बारा गोबाव गैला अपेनिं खालामसिगोन दायो बानायलांबाय थादों आरो जासिगोन बारा गोबाव गैला दायो बिथिं बालि अन्थाइ होबाय थादों आरो माने बेयाव सिटि ब्लक जाबगोन नैबेयावबो बैफ्रा गेटफोरा लायनो अनेक जाबाय आरो नै आरामसोलै जोंबो बेरायथारनांगौ दायोथ' खामानि मावग्राफ्रा मावाखै मिथिया मावदों नामा खोमा गासिबो फै बेरायनो फै बड'लेण्ड हेरिटेज एग्रि जौसिम नैबे जायगायाव बेरायनो फै बड'लेण्ड हेरिटेज एग्रि जौसिम मेपाव नायनानै डाइरेक्ट फै होमबासो बे जायगाखौ मिथिगोन गासिबो नोंथांमोना लोब बेरायनो हागोन जायगाया फुरा मोजां जासिगोन आं जायगाखौ देखायगोन आङो जायगाखौ भिडिअ बनायनानै देखायगोन नायदे नोंथांमोना बेफोर जायगाफोरा माबायदि नुदों जायगाया मोजाङानो मोजाङानो फुरा जायाखै मा जायगा बुङो बेखौ फागुन फागुन जाम्बा फागुनालाय बै सिं माथो बेखौ मा बुङो आं मिथिलालै मिथिला बाबा जायगाया जोबोद मोजां बेरायनो बेयाव जुदि नोंथांमोना बेरायनो हागोन बड'लेण्ड हेरिटेज एग्रि जौसिम डाइरेक्ट मेपाव नायनानै फै नैबे जायगायावनो मोनगोन नैबे जायगाया जोबोद मोजां बड'लेण्ड हेरिटेज एग्रि जौसिम बे जायगानि नामा जोबोद मोजां बारा गोबाव गैला नै अखा फैनायखायसो खामानि मावनो हायाखै अखाया फैबाय थादोंना माथो खालामबावनो खामानि मावनायानो हायाखैबा सोरबा बे अखायावलाय मारै मावनो हानो अखायाव मावबोला सिजाजोबगोन मा मावगोन लोमजागोन बेनिखायसो अखायाव खामानि मावनो हायाखै बेनिखायसो बाहाय एसे गोबाव लागोन बियो बाहाय एसे गोबाव लागोन नैबे जायगाया जाबाय बड'लेण्ड हेरिटेज एग्रि जौसिम गुवाहाटी उदालगुरि एकदम थांबाय थानांगोन नैबे जायगाया आसामखौ फुरा बरिया नुयो नायनो समायना आंबो जायगाखौ नायनो मोजां मोनो दा सोरबा सेंग्राफोराबो नैबेयाव बेरायनो फैदों दा सोरबा सिख्लाफोराबो बेरायनो फैदों नोंसोरबो ইয়াতে কি করে আছে আমি ইয়াতে আছো আইছো এইটো টেকা ভাল পাইছে ভাল পাইছে আপনার কি নাম
Kirisan Imron. Haron nam. Rabo Krishna. Ki gaun. Hah? Gaun được ki gaun. Iya, ki bagus. Iya te kilo sih deh. Tarmus. Hot. Tarmus. সুরকুরি আনিছে What surkuri anisu? Yeah. Hero. Khaba lage. Hero na ki putu. আইয়া Iya. নই Iya. Deh kam. Oh, Katiti na deh. khaba. Katiti pura katiti. কোতারে আছে Deh katiti. কোতারে আছে Ase. এ কাটিদি কাটি খাবা লাগে Khaba kan anisu. Katiti na apa katiti. পুরা আনিছে Pura amar gini. Katiti. কি কৰিছে ৰে ইমান সৰু এটো খালে ডাঙৰ হয় হুনকালে ডাঙৰ হয় এইটো ডাঙৰ নহয় ইমান সৰু Tu khalu. তা মিঠা নহয় না Iman meta. হইছে ভিতৰৰ হইছে दा आङो बिसोर लाबोनायखौ जाना नायनोसै गोदैना मा नोंनो लाबखानाय नोंनोसो लाबदों बिसोरथ' आंनो लाबोखादों आंनो लाबोदों अननानै अननानै बिथाङा बिसोर सेंग्राखौबो अननांगौ ओइया ओइया दे गादो दे Ah. mau YouTuber already Potolan hello guys Welcome. sana nang tira kita no hoy da Wow wow दा जोङो बेनिफ्राय थांसै माहा थांनाय जायो बेनिफ्राय मिथिया दायो थांबानो जागोन सैताना माहा लाङो सैतानासो माहा लांगोन बेनिखायसो दा जों बुंनो हाला दा बेयो जायगाया बारा गोबाव गैला जासिगोन माहाय गोबाव नांगोन बे जायगानि नामा जाबाय बड'लेण्ड हेरिटेज एग्रिड दौसिम डाइरेक्ट मेपाव नायनानै फै जायगाया पुरा मोजां मोजां जागोन ओइ जायगाया जादोंना जायाखै होननानै नायफैनायमोन दाथ' जायाखैना अखायावबो खामानि मावनो हायाखै अखायाव बोरै खामानि मावनो हानो अखायावलाय बोरै खामानि मावनो हानो बिनिखायसो आङो नायफैदोंमोन आरो बे जायगाया जादोंना जायाखै जायाखै पुरा कमप्लिटनि जायाखै आरो बायखानायाबो जाबावाखैसो सोरबा गोजान गोजाननि फैबाला मा खिनो सोरबाया गोजान गोजाननि हर थाफैनायब्ला मा खिगोन बिनिखायसो फोजोबनो हायाखै नै बायखानायाबो जायाखै आरो बैयावबो बायखाना दङ आरो बैयावबो बायखाना दङ बिनिखायसो गोजान गोजाननि मानसिफोरा फैबाला मा खिगोन बायखाना गैयाबालाय बिनिखायसो एसे गोबाव लागोन बिनिखायसो आङो बे जायगाया जादोंना जायाखै खामानिया जोबदोंना जोबाखै आं नायफैनायमोन दाथ' खामानिया जोबाखै सिजि ब्लकबो जाबाखै सिजि ब्लकखौबो मावनो हायाखै अखायाव खामानि मावनो हायाखै बे सिजि ब्लकआलाय ओरैनो दसेनो जागोन बारा गोबाव लायाना आरो दसेनो जागोन दे दायो जों बेनिफ्राय मा थांसै दे बेयाव नै बोग्रि दङ नारेंखल दङ मेंग' दङ अनेक बायदिसिना गायनाय थाजोबगोन आरो नैबेयावबो नैबेयाव अनेक बायदिसिना दङ नै बेयाव जाबाय बोग्रि बे जाबाय बोग्रि आरो बे मेंग' अरेन्ज आरो ओइले मेंग' बेयाव बे मेंग' नङा बै मेंग' बेयो मा जागोनखाय बेयो मिथिया मा जागोन मोनामसुनांगोन ना मोनामसुनांगोन मा बुस्थु जागोन मिथिया नारें आसुगुरसो जागोन दां मिथिया आं हमनो हायाखै बेखौ मा बुस्थु नै बेयाव उपेन्द्रनाथ ब्रह्म होगोन बेयाव मानसि आखिदानि बनायनानै होगोन आरो बेयाव
उपेन्द्रनाथ ब्रह्म बनायगोन बेयाव नैबेयाव होगोन आरो नैबेयाव होगोन नैबेयाव बानायगोन नैबेयाव बानायगोन उपेन्द्रनाथ ब्रह्म बेयाव होगोन ओरै खिथिनाय आखाइ ओरै खिथिनानै बेयाव होगोन आरो बनायनानै उपेन्द्रनाथ ब्रह्म इउ एन ब्रह्म इयाव होगोन आरो हानि बनायनाय गाहाम मोनदों माने नोंथांमोनाबो बेरायनो हागोन फैनोबो हागोन बड'लेण्ड हेरिटेज एग्रिकालचार टीम नोंथांमोना गासिबो लोब बेरायनो फैनांगौ आरो गासिबो लोब फैनांगौ बेफोर जायगाया फुरा कमप्लिटलि जाजोबसिगोन बारा गैला आरो 1 मास 2 मास जानो हागौ नैबेयावबो चावमिन दखान सेकेन्ड पक'रा दखान अनेक बायदिसिना थागोन नैबेयावबो सोर जानो नैबेयावबो मोनजागोन आरो सोरबा पक'रा मोनजागोन सोर बेदर जायो नैबेयावबो मोनगोन गासैखौबो मोनगोन आपेल आंगुर अनेक बायदिसिना मोनगोन ओमफ्राय सेकेन्ड पक'रा अमा बेदर बायदिसिना बोरमा बेदर आरो हांसो बेदरखौबो आं मिथिला आं बारा मोजां मिथिला मालिकआसो मिथिगोन बेथिं फैनानै फै गेटनिफ्राय फैनानै डाइरेक्ट ओरै थांबाय था ओरै थांबाय था टंकुजु बिथोराव मोजांब्ला साबसक्राइब खालामना हो आरो मोजां मोजांबा लाइक कमेन्टबो हो आरो मोजां मोजांबा लाइक खालाम दे बाय